खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 जानुवारि 2022 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा हान्थिनो खाबु फैनो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाफोरखौबो दिनै सुस्रांनो गोरलै जागोन। गोसोआव गोदान बोलो आरो सोलो फैनो हागौ। बयजोंबो सिनायजागोन आरो अनसायजागोन। गुबुननि अनसायनाय मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। जेरावखि थाङा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंलांनो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोलोनि आंखाल जानो हागौ। गोसोआ जोबोर गिलुं गिलुं जागोन। गोजोननि आंखाल जागोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजायबो मोनगोन। गावखौनो लोगो गैजायै बायदि हारसिं आरो दरसि मोनगोन। सोरबा मोजां लोगोजों बहाबा लोगो मोनोब्ला गोसोखौ सोरांबो मोननो हागौ। मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ। गोसोनि साननाया गोरोबलायाबो जानो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। जायखि खामानि मावा मानो माबा नङा माबा मोनसे जेंना नुजाथिनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोआव जिंगा फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथुबो मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ आरो खस्थ' मोननांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु फैनो हागौ। जेरावबो गोजोनै थानो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोबां मोजां खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। आयआ बांगोन। न'खराव दिनै एना एनि फैनोबो हागौ।
गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, नाथाय अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। समाजावबो मान मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां खामानि मावनो हागोन आरो मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन। बयजोंबो गोरोबनानै खामानि मावनो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। समाजाव गोबां मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। गोसोनि बोलोआ नाथाय बांगोन। गोसोआव गोबां जिंगाबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोर नांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर गोग्लैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयाबो बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सोरबा आगुनि लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआ जोबोर आला खाला जानो हागौ। अब्लाबो गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। गोसोखौ दिनै जोबोर आला खाला आरो लोरबां मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। आयाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। लोगोफोरनि हेफाजाब नाथाय अब्लाबो मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौबो मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनसायजागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। सोरबा लोगोखौ गोबां फोथायफ्लांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन आरो मावनोबो गोसो दुंखांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। सोरनिबा सायाव गोबां फोथायगोन। गोसोआव बोलो बांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ।
रांखावरियाव मोजां मोननो गोनांथिखौ मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनोबो हागौ गुबुननि गोसोखौ बोनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोबां मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय बारग'लांनो हागौ सोलोनि आंखाल जानो हागौ गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोआव जोबोर बेले बेजे साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मानहानि जालांनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो आयाबो बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोखौ दिनै जोबोर असान्थि आरो उसुखुथु मोनगोन गोसोआव जिंगा मोनगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनांफोरखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो गोब्राब जागोन सोर गुबुननि हेफाजाब लानांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोनि साननाया टेबोल नांगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।